खुलुमबाय दे खुलुमबाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर हेपि निउ इयार 2024 बयनिसिमबो आदा बाजैमोन आयंमोन आमाय आनैमोन ओमफ्रायहाय फंबायमोन बिनानावमोन आबै आबौमोन जोंनि साफ्रोमबो भिडिअ नायगिरिफोरनिसिम हेपि निउ इयार 2024 नि एकदम गोदान बोसोरखौ लानानै नैबे आंनि हिन्जावनि आरो आंनि गोसो गोरबो सिंनि लाथा खानानै थानाय थैसाम आंनि हिन्जाव लाथा खानानै थैसामखौ थानायखौ बोसोर गोदाननि नामै बयनिसिमबो एन्टारटेनमेन्ट फेमिलिसो साफ्रोमबो गोसो गोरबो सिंनिफ्राय बरायनायखौ जासिना खुलुमहरनाय जाबाय ना मा होनो बिमा जाहाथे बयबो जुग जुग जिउ दे मारै होनदों आबौआ दे खेबफैदो न' मा होनांगौ नोंनो नों होनांगौना जों न' खेबफैदो न' नोङो खुलुमजानोबा खुलुमजाबा जोखा जय शिव शम्भु बोलना जय बांला गौरव 7050 फैसा दक्षिणा जय बांला गौरव सयं एवं गुरु दक्षिणाखौ होखारनायजों लोगोसे गोजाम बोसोरखौ आङो होखारहरबाय ओम शिर आफा बोराइ बाथौ गोदान बोसोरखौ नोंनि आथिं सुरु हमनानै गुरु खुलुमो हेपि निउ इयार एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गोजाम गोसोफोरखौ एकदम ज्राब गारनानै गोदान गोसोखौ नैबे 2024 नि हेपि निउ इयार नि एकदमबारे गोसो सिंनि गोसो गोरबोनि लाथा खानानै थानायखौ एकदम बोरायनि गामला मोखांजों टाइमखौ स्राय बरायहरनाय जाहैबाय आरो ना दे आबौ हेपि निउ इयार ना ओरै दांनानै एकदम जुग जुग जिउ ओमफ्राय दा बोरायनो लोंनो होनांसिगौलाय जाहैदों जेरावखि थाङा लोंनो होनांसिगौलाय जाहैदों दा नोङो आङो निउ इयारनि नामाव 200 रां होथ'नोसै मिथिबाय लोंनो आंथा 200 थाखा बुजिबाय बेजोंनो फेखावजोबखागोन नालाय नों आरो दा आं लाबोना होफैबावनोसै जायखिया ओमफ्राय हेपि निउ इयार एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर 2024 नामा हेपि निउ इयार खनसे नुदोंब्रा हेपि निउ इयार हेपि निउ इयारनि 200 थाखा मोनबाय आं खनसे बरायहरनाय जाहैबाय खनसे बरायहरनाय जाबाय गोजाम गोसोफोरखौ गारनानै गोदान गोसोखौ बरायहरनाय जाबाय एन्टारटेनमेन्ट नालिफोर सोरबाबा फैनो गोसो दंबा फै खिन्थु लायाबा दाफैनो लायाबा दाफै हासुं लायाबा दाफै दाफैखा डाइरेक्टआ नङाबा लामानिफ्राय फैफिनगोन ओमफ्राय दिनै बोसोर गोदान नालाय बिहामजोनि जोमग्राखौसो माबालायबावबाय बोराया नुवाखै थुबसखौ गारनानै थुबसखौ गारबावबाय बिहामजोनि जोमग्राखौसो साखोबावबाय नुवाखै फाग्लालै नों बोराय जादों खुलुम माथो आसा खालामो आंनि भिडिअ नायगिरिसिमबो आदै मादै आमाय आनै आयंमोननिसिम आबै आबौमोननिसिम हेपि निउ इयारनि एकदम गोसो गोरबो सिंनिफ्राय एकदम खुलुमनायखौ ज्र'यै जासिहरबाय आंनि जाखिनि भिडिअ नायगिरिफोर आमाय आनै आदै मादै आयंमोन बा बाजैमोन आदामोन फंबायमोन बिनानावमोन एकदम नोंसिनिसिम गोसो गोरबोनिफ्राय हेपि निउ इयारनि मिनि खुसि मिनि खैरो एकदम गोदान गोसोनि गोदान लाथा खानानै थानाय थैसामजों एकदम स्राय बरायहरनाय जाहैबाय गारमायानो जाला आंनाबो गुजुनानै गगा मोनदों आरोना रायजोफोर हागौ मानि दिनै गावखौ खुसियाव दोन आरोना रायजोफोर रंजानाय बाजानायजों लोगोसे दिनै दिनखौ मोजाङै मोजां बारहोहरनो हाथों बयनिबो दिना मोजाङै मोजां थांथों आं बेखौनो आनान गसाइनाव आर'ज बियो आफा सान राजानाव आं आर'ज बियो मोजां बयनिबो दिना बारनो हाथों एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्राबो मोजाङै मोजां दिन बारनो हाथों रंजानाय बाजानायजों लोगोसे एकदमबारे आं बिराद मिनि खुसि आरोना दिनै ओरैबायदि खुसि माने खुसिखौनो लाख'नो हाया मोनगासिनो दं आरोना रायजोफोर बयनिसिमबो आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर कमेन्टफ्रा होसियो हेपि निउ इयार एकदम गैयाबाबो दिनै 5K कमेन्ट खालामथार एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आरोना जोंना सासे नायग्रा ओमफ्राय सासे दुगैग्रा बिराद बुरजा दुगैखायो बाथ'आ दुगैदे दे खाथियाव थाबा दुगैलायवा बिराद सालु अन्नाइविया दुगैदों दुगैदो आयु ओइस दुगैनाया बिराद देना दुगैयो सासे नायग्रा सासे दुगैग्रा आरोना आयो सिखोदिनो दुगैबाय आरो दे आयु जास्टिन ना दुगैया बिराद साइज दुगैखायो सयथि हाबसोमलायबावो आरो लेथ्रा नङा दे रायजोफोर बाथौआबो दुगैयो माने बेलाय नै देन्जार दुगैयो मालाय ओमफ्राय दा दुगैस्रां लोबस्रां स्रां स्रिं स्र' बाथौ फुजा होखांनायजों गोसो गोरबोनि एकदम साफा गोसोजों
बिमाखौ बोसोर गोदाननि स्राय खुलुमसै आरो ना आं रायजोफोर थ' दा ओमफ्रायहाय रायजोफोर जायनाखि आंनि फंबायफोर ओमफ्रायहाय दा नोंसिना नोमबाजैयाबो बिराद सुन्दुरि देलायबाय आरो ना ओमफ्रायहाय जाखिनि आदामोन दा नोंसिनि बेवायाबो जिखिनि सुन्दुरि देलायबाय आरो ना होनदो ओमफ्रायहाय दा बोसोर गोदाननि जोंहा दा माने बिमाखौ खुलुमनोसै आमाय आनैखौ जों खुलुमहैनो नागिरदों आरो ना दे बिमा फैदो लोखि माइनाव जिरख'नाय दावदै गोमो आंनि थफ्ला आंनि हाथफ्ला बोसोर गोदान एसे नाहरदोब्रा गुलमरिस नुस्लायथारदोंनो हाफां फांनो बिदिनो बिमा माथो सिनो गानबावो जाम्बानि बिमानि खुलुमहैनो नागिरदों आरो ना न' गोदान बानायगासिनो जाजोब्बाय बिसिनाबो मोजाङै मावना मोनजालांथों थाखाफ्रा गोजौनिफ्राय ज्राव ज्राव सिरिलाजोबखागोन दिनै बावना आरो 1 थारिखखौ खुलुमहरगोन दे नोमाखौ सिन्देला खु सिन्देला मारा मोजां मोनजाथों लाथाजों संसारा आहाबो ब्रा जाथारथोंसै गोसोआनो ओरैबायदि साफार ना आंना दिनै रायजोफोर एकदम बुंनांखाया बाब दाला साफार ना अ मिस्टार आफा बलनार बाथौ बोराय नोंनि अननायावसोलै बेफोर बिमाखौ माबाबाय ओमफ्राय आंखौहाय खुलुमसिगोन आरोना रायजोफोर ओंखायनो जोंहा सानजाहा जाम्बा माथो आं सानजाहा थागोन ब्रा ओमफ्राय सानजाहासो खुलुमनांगौ दा दे खुलुमदो बिमा लोखि माइनाव बेखौनाय आइये मोजां आंजोंनो थैजासिम संसार मोनजाथारनोसैलै आफा बाथौ बोराय दे मारै होनदो आबौआ दे खेबफैदो न' मा होनांगौ नोंनो नों होनांगौना जों होनांगौ न' खेबफैदो न' नोङो खुलुमजानोबा खुलुमजाबा जोख्लाय इन्टारटेनमेन्ट जालाय फैदो ज' खुलुमसै बिमायाबो फैदो दे ज' खनसे स्राय खुलुमफिनसै आथिया मोनैबो देखायदोब्रा आबौना दे बलेना नुवाखै मालाय खावरिया दाख्लैसो दालाव जोनोम मोननाय नालाय खावरिया दा ओमफ्रायहाय जों आइखौ खुलुमसिगोन आरोना रायजोफोर ओरै आइयाबो सानजाहा मोखां जाफैदो दे बिसोर जोनोम फिसाफोर मोजाङै रायजो मोनजाथों आंनि फिसाला आरो बिहामजोआ दे बोसोर गोदाननि नामावहाय बिमानो रां होनाय जासिगोन आरोना रायजोफोर एसे एनै सेरोजासेबाबो नंथारगौ मालाय लाबोआखैथ' नोङो ओमफ्रायहाय दा जारौ खुलुमबावनांगौ दं आरोना जोंखौहाय नंगौ दा बे दे बिदाजों बिबाजैखौ खुलुमफैदो नोंहा आबौखौ खुलुमगोरसै आबौनिफ्राय दे आबौखौ खुलुमगोरदो हनै आबौ खुलुमगोरसिनो मालाय शिब शंकर बलेनाथ नङा एबार आइखौ खुलुमगोरदो फिसा हिनजाव दालदाम दे फैदो फै मा थालायलायनाय खोलोब मासो साख्रियावला हौवा मोनथारथोंलै आंना बिनानावा बिबाजैयालाय बोलोआसै जारौनोबो एसे डनेसन होनांगौनोलै नङाबा रायजालायगोन दा नङाबा जारौनोबो एसे डनेसन होसाबसै आं जारौनो 100 200 बा 300 जारौनो जा एडमिसन लानोसो नांगौ बिदि बेखाराव जाया जाथारबाय आरो नोमायंआबो खुलुमफैदो आरो नोमायंखौ खुलुमसै दे खुलुमना हो आंहा जानला मोनलासो फैदोंमोन जानला जायो बेरायनोसो जै जाथोंहाय फिसाजो जै जाथों मोजां रायजो जालांथों बेहाबो बोसोर गोदाननि 200 रां लांथोंसै हाबाब जै जाथोंहाय फिसा जाबाय दे जै जाथों जारलालै सयथि आंखौ देथारजोबनायसै आंखौहाय 200 300 400 500 रां लागोरदो दा मोनाब्ले मोनगोन जाम्बा दा बेखौ हात खरस नांगौ ना आंहा लोखि माइनाव जिरख'नाय दे बोसोर गोदाननि जाम्बा